सार, पेसेन्टआ माबोरै दं? पेसेन्टआ थिगैनो दोङो, नाथाय मोनसे प्रब्लेमा गिदिर जाबाय। मा प्रब्लेम सार? सार, आंनि फिसाया मा प्रब्लेम जाखो? बेनि मेगना खानि जाबाय। बेनि मेगनखौ नुहोनो थाखाय गोदान मेगननि गोनांथि जाबाय। मा? नों मा बुंखो सार? औ, दा नोंसोरो पेसेन्टखौ लांथ'नो हासिगोन। बेवलाय मा खालामबाय थाखो नोंलाय? माथो जेबो बुङा आरो हरसेमानि बहा थाबोआ नोंलाय खामानि मावनो थांनाया? आं हस्पिटालावसोमोन आब'। मा? हस्पिटाल? मा जादों आगै? मा जादों? आंहा जेबो जायाखै आब', जादों महिमायासो। मा? महिमाया मा जादों दैथुन? आब', महिमा थाइनि मेगना नुला आब'।
मा नों बेफोरखौ मा बुंदों दैथुन मा जादों दैथुन नों मानो मोजाङै खिथाया औ आब' दिनै मोनायाव महिमाखौ सासे सेंग्राया मेगन स्प्रे सारना गालांदों दा बिनि उनाव नुनो हाला आब' डाक्टारा बुंदों दा बिनि मेगनखौ नुहैफिननो थाखाय गोदान मेगननि गोनांथि दा बे मेगनखौ बहा मोनगोन आब' मा बेफोर बोरै जाथावगौ आगै औ आब' जानांगौब्ला जाथावैयाबो जाखायो आब' दाथ' महिमाया मेगनखौ नुनो हाला जुदि बिनि गोसोआबो आंनिफ्राय गोजान जालाङोब्ला आं थानो हायालै आब' आं थानो हानाय नङालै आब' आगै नों बिदि दाबुं इसोरा अनोबा बिनि मेगनखौ मोजांबो खालामफिननो हागौ इसोरा मावनो हायै जेबो खामानि गैया नङा नङा आब' डक्टरा बुंदों बिनि मेगनखौ फाहामनोनो हाखालानो आब' महिमानि मेगनखौ माबोरै मोजां खालामनो हाबावगोनथाय जेसेबांनो सानो एसेबांनो दुखुआ बांलाङो आगै बेफोरखौ बारा सानबाय थानाङा इसोरा अनोबा महिमानि मेगनखौ मोजांखौनो खालामगोन नों दुखु दाजासै आं होनबायना इसोरा अनोबा महिमानि मेगनखौ मोजांखौनो खालामगोन आयै आयै ओइ मा जाखो दैथुना फैयाखै नामा आयै गैया फैयाखै माबि मानो नांगौ दैथुनखौलाय नङा आयै आं फैदों सानदों गामाखालि फैग्राखाय नोंखौलाय बोरैथो सानफ्रामबो जोथोन लाफैबाय थानो हानांगौ जाखो फैबाय थाग्रा मालाय आयै आंनि मेगनखौ मोजां खालामनो हानाय नंला खोमाना आयै आं नोंनि महरखौ बिराद नायनो लुबैदोंमोन लुबैमालाय बहाथो मोननो फिसा खाफालानो बिदिनो दानानै हरजाखाबायब्ला आयैना आंखौ थाबैनो मोजां खालामदोना आं नोंखौ बिराद नायनो लुबैदों आयै आयै आं नुला आं खोमसिसो नुजोबो आयै आं नायनो लुबैदों नोंखौ आयै नों मानो सिरि थाखो आयै नों मानो गाबखो आयै गाबनाङा आं नोंनि गाबनायखौ सहायनो हाया आयै आयै नों दागाब आयै जागोन फिसा आं गाबा आयै जुदि दा बायदियाव नों आंखौ गारनानै थाङोबा आं सोरजों थागोन आयै आंथ' मेगनबो नुवा
आंखौ सोर दैथिंगोन आंखौ सोर नायगोन आयै हामा फिसा नों बिदि दा बुं फिसा आं नोंखौ गारनानै थाङा आं नोंजोंनो थागोन फिसा आं नोंजोंनो थागोन नों आंनि सासेल' फिसा आंहाबो नोंनि अनगा रावबो गैया फिसा नोंनो आंनि जिउ नोंनो आंनि सिमां फिसा अरायबो आं नोंजोंनो थागोन हारे आयै आं बुंबायना नों दा गाबसै आयै आं नोंनि गाबनायखौ सहायना थानो हाया दा गाबसै आयै नोङो महिमा मा जादों मानो गाबदों महिमा नों मानो जेबो बुङा मादै महिमाया मा जामारदों मानो गाबदों बियो गावनि मेगनखौनो मोजां खालामनो हागोन ना हाला बेखौनो बुंनानै आंनि फिसाया गाबबाय थायो आयै फिसा सासेल' फिसा आरो बे सासेल' फिसाखौनो इसोरा मानो बिदि खालामनानै हरखो महिमा नों जिंगा दासि नोंनि मेगनखौ आं मोजां खालामगोन दैथुन नों आंनि मेगनखौ मोजां खालाममारगोन ना औ महिमा आं नोंनि मेगनखौ मोजां खालामगोन दैथुन नों थगायमाराखैना नों आंनि मेगनखौ मोजां खालाममारगोन ना दैथुन औ महिमा आं मोजां खालामगोन नों जेबो जिंगा दासि दैथुन आं बिराद गोजोनबाय थौना आंखौ दसे बेरायनो लां आं बिराद थाबायनो लुबैदों जागोन आं लांगोन नों जेराव बेरायनो गोसो बेयावनो लांगोन आं थौदो लांनोसै आं
दैथुन, बियो मा जायगा? आदा बिरदावमोननि लामा खाथिनि दुब्लि। जों सिगांहाय सानैजों ना खावनायखौसो जालायलायनाया। नों बावबाय? ओहो, बावाखै। गोसोआव फैबाय आङो। नोङो दुब्लियाव गादलिनना गोलैलायदोंना? दैथुन, आंनि मेगना माब्ला मोजां जागोनथाय? महिमा, नों जिंगा दासो। नोंनि मेगनखौ आं थाबैनो मोजां खालामगोन। दैथुन, आं नोंनि महरखौ नायनो लुबैबाय। आं गोबाव सम जाबाय नोंनि महरखौ नुयैया। खालि नोंनि खुगानि रावखौल' आं खोनाबाय थायो। नाथाय नोंनि महरखौ आं दासिमबो नुनो मोनाखै। दैथुन, आं नोंनि महरखौ बिराद नायनो गोसो जादों। बेनिखायनो आंनि मेगनखौ थाबैनो फाहामनो नाजादो। जागोन महिमा। आं नोंनि मेगनखौ थाबैनो मोजां खालामगोन। डाक्टारा बुंदों नोंनि मेगनखौ मोजां खालामफिननोब्ला गोदान मेगननि गोनांथि दं। मा? गोदान मेगननि गोनांथि? दैथुन, नों बेफोरखौ मा बुंदों? अब्लाथ' आंनि मेगना नुनाय नंलिया। दानि जुगावलाय सोर गावनि मेगनखौ दान होग्रा दङ? आंथ' बिदिनो खानि जाना थानांसिगोन। दैथुन, नोंथ' आंखौ बावगारलांसिगोनसो। महिमा, नों बिदि दाबुं। नोंनि समाय महिमा, आं नोंखौ माब्लाबाबो बावा। आं नोंनि मेगनखौ थाबैनो मोजां खालामगोन। आं नोंनो खोथा होदों। दैथुन, ओमफ्राय खबरा बोरै? बे नोंना फंबायना? मा खबर? माला लाबोनो सानदोंनो बे एक्टरा? आं थिनबाय थायो माला लाबोगोनथाय। आंखौसो हाबा जानो थिनग्रोयो। अब्लालाय माथो गावनो हाबा जानो थिनखानायखौलाय? थेवबो आं बोरै गारनानै थांनांगौथाय? गोसोआनो जाया आंना मानोबा। सोमस्रि, फैसा नेनानै थाबाय थाया। नों आरो आंनि बैसोखौ नायाखै मानो? नेया नङा नेबाय, थाया नङा थाबाय। बैसोबो जाबाय। नोंबोथ' एसे साननांसिगोन ना। जोंनि मोजां मोनलायनायाथ' दानिल' नंलाना, एफा गोबावनिफ्राय मोजां मोनलायबोबाय। थेवबो मानोबा आंनि गोसोआ फंबायनि थाखायनो हाबानि खोथाखौ एसेबो सानथारा। सोमस्रि, जोंनि समा दा आखाइयाव फिसानि आखाइ हमनायनि सम जाबाय। बेफोरबायदि थासारिखौ नुयोब्ला गुबुना जोंखौ मुगैगोन, गाज्रि सानगोन। बेनि फारसेथ' नों साननांसिगौ। दे एसे सम नेबावनोसै। जा जानांगौ उनाव जाखागोन बे। थुदो थांनोसै, सानाबो दोबैबाय हनै। थुदो बिदिब्ला।